खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा मुस्रि बारथुसा मोसाहारि आं दोंसे खन्थाइ आवरायनाय भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ निस्सय गाहाम मोनगोन बा मोजां मोनगोन होननानै खन्थाइनि मुं सिमां जागायबाय सिमां ओइ सिमां नों मानो आंनि सिगाङाव मानो नुजाफैया जिउनि अनजालिखौ लानानै गोबां सिमां नुयो नाथाय नों मानो आंजों नुजाफैया आं गोबां सिमां सुजुयो नाथाय सिमाङानो आंनि मोनसेबो जाफुङा मानो नों आंखौ सिनाया ना आं नोंनि आंगो लोगो नङा ओइ सिमां नों मानो आंनि एरा आं आंनि जानो गोनां थांखिखौ लानानै गोबां सिमां सुजुयो सान हर गोबां सानब्लाबो आगोर मोनै जालांबाय नाथाय नों सिमाङा आंजों मानो नुजाफै खनसे आंनि सेराव नुजाफै खन्थाइया एसेखिनियावनोसै आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों खन्थाइया आंना गोदान बेनिखायनो खन्थाइ स्पेलिंआ गोबां मिस्टेक जालांदों बेनि थाखाय निमाहा जाबाय एसेनोसै खुलुमबाय।